मेथाइनि मुं बै सम। आयै आयै नों बहा दं आयै, नों खोनादोंना आयै? गारबोनाय समफोरखौसो रोमै रोमै गोसोखांगासिनो दं आं आयै। नै खोनासं आयै, आं जेब्ला उन्दैमोन नों जाहारबारियाव बन खनैब्ला नोंनि बिखुङाव आं बाजानाय आरो दाउ सखाफोरनो आदार दौनाय बायदि नोंबो आंनो ओंखाम दौनाय आरोथ' आयं राखेबनि न'आव नों माइ माइरं जावहैब्ला नोंनि बिखुंनिफ्रायनो ओंखारथारामोन आं आयै। बेफोरखौ आं बोरै बावनो हागोन आयै? बारहुंखा सारन्थाइ गावब्लाबो नोंनाव जेबो गिनाय गैयामोन आयै। आंखौ बिखायाव बामख्रबना लानानै बिफांनि सायख्लुमाव थाना गोबाख्रबलायना लानाय बेफोरखौ दाबो रोमै रोमै गोसोखांबाय थायो आं आयै। सिमाङाव आंजों सानफ्रामबो रायज्लायफैयो। जोंनि न'खरा दा नों नुलांनाय बायदि नंला आयै। जोंनि थाग्रा न'मा न'आ दा इथाजों लुनाय जाबाय। नों थानायमोनब्ला दा जोंनि न'खरा गंसे सनानि न'खर बायदि जागौमोन आयै। एसेबां हान्थिदोंमोन नों आयै गोग्गो न'खर दानो, नाथाय नों गावनि जिउखौनो रैखा खालामनो हादिया आयै। आर'ज गाबो आयै, नों जेरावखि थाया गोजोनै था। आरो आफाया नोंखौ सानफ्रामबो गोसोखांबाय थायो आयै। जानाय लोंनाय गर गैया। नोमा थानायमोनब्ला जोंनि न'खरा गोजोन थासारि जासिगौमोन होनना। आयै, नोंनि अननाय, नोंनि बोसोन बिखा बिख्लो खामग्लि होयो आयै। जोनोम जोनोम नोंखौनो मोनथों आयै।